गिबि गिबियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिहरनानै गासै रादाब बिजों नोंथांमोनखौ सिजौआरि बाथौ आर'ज आरो मोन्थिना बे बिजाबनि सुजु आफादनि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे हाबाफारिफोर, जेरै बाथौ धोरोमखौ फोसाबनानै फोगोमनानै दुलाराय बुहुमाव मुलुगनां खालामनाय, बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गुबुन गुबुन राव हारिजों गोरोबनो थाखाय गुबुन गुबुन राव आरो हांखोजों लिरनाय गोबां बिजाबनि आंखाल जानानै दङ। दा बेफोर बिजाबफोरनि आंखालखौ नुनानै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे थांखि लादों जे जि हायो गांसे गांनै बिजाब दिहुननायनि गेजेरजों गुबुन गुबुन राव आरो हांखोजों बिजाब लिरनानै जाहाथे एसे एलाबाबो बाथौ धोरोमखौ गुबुन हारिनि गेजेराव फोसावनो हायो नामा, बेखौ नोजोर बोनानै सिजौआरि बाथौ थान्दै आरो मोन्थिना बे बिजाबखौ ब्रैथि खेब फोसाबनानै बे ब्रैथि खेबाव बर' रावजों असमिया हांखोजों लिरनानै बे बिजाबखौ सुजुनाय जादों। दा बे बिजाबखौ सुजुनायाव जोंखौ गोबां गेदेमा बिथांमोना, गोबां फोरोंगिरि सारमोन, गोबां साख्रि आवलाफोर, गोबां समाजनि मोजां सिन्था खालामग्रा बिथांमोन, गोबां पलिटिकेल दैदेनगिरि बिथांमोन, बिथांमोना जोंनो गोबां रां अनसुंथाइ होनानै जोंखौ बे बिजाबखौ आबुं महर होनायाव हेफाजाब होदों। दा बेनि गेजेराव जों रायखांनो गोनां जायो, जोंनि बे बिजाबखौ दिहुननायाव रां अनसुंथाइ हरनो हानाय बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि मिनेस्वर बसुमतारी सार आरो BKWSनि गासै मावफुं सोद्रोमा आरो अफिस स्टाफ बिथांमोना जोंनो अनसुंथाइ हरदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां बिजनेसमेन, साख्रि आवलाफोर, गोबां मोजां सिन्था खालामग्रा मानसिफोर बिथांमोना आरो गासै रायजो राजाया रां अनसुंथाइ होनानै जोंखौ बे बिजाबखौ आबुं महर होनायाव हेफाजाब होदों। बेनि थाखाय आं सुजु आफादनि जानानै बिथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोबनायाव आं आसा खालामो, जोंनि बे बिजाबखौ गासै रायजो राजाया अनसायगोन, बयबो बायनानै जाहाथे जोंनि बे बिजाबखौ फरायगोन, जोंखौ हेफाजाब होगोन, बे मिजिंखौ थिबाय। आरो जों आसा खालामदों, जों बेबायदिनो इयुनावबो बेबायदि माखासे धोरोम बिजाब गुबुन रावजों, गुबुन रावनि हांखोजों जों दिहुननायनि माखासे थांखि जोंहा दंबावो। गोजोन्थों। बे बिजाबखौ गासै रायजो राजाखौ मोननायनि थंखौ आं बुंनानै होनो सानबाय। सिमेन्ट बियाब बाथौ गौथुम, बे सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव गासै रायजो राजाया मोननो हागोन। आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना नैबे मबाइल जानबुं मुङाव नाम्बाराव फन खालामनानै मोननो हागोन। जानबुं नङा जाबाय 8402826843, 9101895270, आरो मोनसे 9957316178। बेफोर जानबुंनि नाम्बाराव गासै रायजो राजा नोंथांमोना फन खालामनानै जोंनि बे सिजौआरि बाथौ मोन्थिना आरो आर'ज बिजाबखौ मोननो हागोन। खुलुमबाय। गिबियावनो गासैबो पर्टेल निउस रादाब बुथुमगिरि बयनिसिमबो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। गोजोनथाव रादाबखौनो बुंनांगोन, दिनै जोङो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव सम नाजानायनि गेजेरजों ओनसोलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै, राजखान्थिनिफ्राय लानानै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै दिनै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव मोनसे गोनांथार सावरायमेल हांख्रायनाय जादों आरो बे मथे जोंनि मेला जाफुंसार जादों। गाहायै जों मेलखौ जोंनि 1975 मायथाइनिफ्राय लुजेननानै दोननाय जोंनि थानसालि, बे थानसालिनि जा थासारि, जा अबस्था, बे बारा मोजां नंला। गिसि दैजों सिनानै सेरमायनानै सादा गाबाय थानाय बे अबस्थासै। दा बे थासारिखौ लानानै जोङो रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो राहा लामा मोनगोन नामा लुफुंनो हानायनि, समायना रमायना बोखावजायै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बे सिमेन्ट बियाबनि गाहाय थानसालिखौ जों साबसिन हामसिन लुफुंनायनि मिजिंजों सावरायनायनि गेजेरजों। थांखि लालायनानै जों लुफुंनो हागोन नामा, बे मिजिंखौ लाना गाहायै दिनैनि मेलखौ जों लिंनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोजांथार खौरां आरो जोङो सिजौआरि लेखा आर'ज आरो मोन्थिना बेखौबो जों बेखेवफानाय जादों। गाहायै जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन, दैदेनगिरि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जेन जोंनो राहा लामा होयो बे थानसालिखौ समायना महर लुनायाव अनसुंथाइजों लोगोसे सरखार फालनिफ्राय माबाफोर राहा लामाफोर दङ नामा, बेनि थंफोर बा मा लामाजों थाङोब्ला जों बेफोरखौ मोनफुंनो हागोन बा लुफुंनो हागोन, बेखौ आंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। दैदेनगिरि आरो राजखान्थियारि आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बयनिसिमबो गले गले खावलायनाय, जोंनि थानसालि लुफुंनायनि जेन सुबिदा बेबस्थाखौ जेन बयबो सावरायनायनि गेजेरजों खालामना होयो, बे मिजिंखौ आं लाबाय। जोबथारनायाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।